माथो आंलाय थौदो आब'नि आतमंगलायाव आइला माथो आफायालाय दाबो अफिसाव थाङाखैलै माथो गुरुदेबा सिखारबाय खुलुमबाय गुरुदेब खुलुमबाय गुरुदेबनि जय जाथों मानो जय होनाखै जय बुं मा बोरखांनायखो बेहालाय आं जेबो बोराखैलै हांग्रिमोनदि बे आंना फिसालाया गुरुदेबसोना गुरुदेब आरो आं बिनि भक्त फै गुरुदेब फै गाहायाव ओंखारफै गुरुदेब आफा आं लाजिबाय दै मानो लाजिनांगौ जाखो गुरुदेब आं नोंनि भक्त नों आंनि गुरु गावनि शिष्यखौ लाजिनानै लाब गैयाना दै आफा आं नोंनि आफा नङा आं नोंनि शिष्यसो नोंनि भक्तसो आं भक्त आरो नों आंनि गेदेमा गुरुदेब माथो जाबाय थाखोसो होननानै बुंदोंना नोंनि फिसालाया आंनि खर'खौ जानायानो खममोन नामा आरो बिनि गार्लफ्रेन्डफोराबो आंनि खर'खौ जाबावबाय हरमानि बिनि मोजां मोननाय सिख्लाफ्रा आंनो फन हरो रायना हरनो हाया नामा आंनावल' फन हरथलाय सोर सिख्ला फन हरग्रा बियो दोख्राय हरगोन आंथ' हाब बोरै रायनांगौ जाखो फिउचार बिहामजोखौलाय उनाव बिहामजोआ फैनानै बोराय बैसोआव बुरै बैसोआव जोंखौ बुद्रुनानै बुबालाय बेफोरखौ साननानैनो रायाब्रा आङो दानिफ्रायनो साब्रै साब्रा गार्लफ्रेन्ड लानानै हेन्डेल खालामनो हायाखैना नों बिदि नङालै आफा माबायदिथो अफिसावबो थांनानै कमप्लेन हैलायनाय बेवहायबो न'आवबो फन हरनाय नोंनि गार्लफ्रेन्डनि सुखिदार नामा आं जुदि आं नोंनि गार्लफ्रेन्डफोरनि सुखिदारबा बुंनानै हैथां आंनो बेथन नांगौ सुखिदार जानायनि आफा आं जेबो मिन्थियालै साबास गोग्लै आथिं आखाइफोरखौ बस'जोबनानै ला हाराफोरखौ रोदाफोरखौ जहोजोबनानै ला नोंहानाव बिराद फैसा दङ ना नों फाहामगोन ना नोंखौ हस्पिटालाव लांबाय थागोन ना माथो जाबाय थाखो फिसालाखौलाय मानो रायबाय थानांगौ जाखो रायनांगौ समाव राया बावनानै थायो आङो रायनो दा गोसोखांबाय नालाय रायदों आं आरो एमाव राजा दारिखौ मानो सिनखो नों बाबा रामदेब बायदि लाबानो जायोमोन गोलावनो मानो सिनखो दारियाव खखाब रज'नायखाय सिख्लाफ्राबो सेनाव ना नांनाय बायदि नांथारबाय नङा होमबा लाजिबायना लाजिदों दासो नोंहालाय माथो जाबाय थाखो नों नुवाखै नामा नों सालानि आखला माबायदि जादों सिख्लाफ्रा आंखौ कमप्लेन हरबाय थाग्रा जादों नोंहालाय रायना हरनो हाया नामा सिख्लाफोरखौलाय अन्थाव बाथाव बिसोरखौलाय मानो थोरायनांगौ जाखांबाय फिसालायाबा अन्थाव बाथाव नङा मालाय सिख्ला गथ'फ्रासो अन्थाव बाथाव जाबाय आं मालायनि फिसाफोरखौ रायनो बायो मिथिखायो आं नोंनि आखलखौ मिथिदोंबालाय सिरि थादोब्रा आंथ' सिरि थागोन ओमफ्राय नोंहालाय मानोथो फिसालाजों नांजाबाय थानांगौ जाखो आतमंगलायाव थांनांगौआ सोरनि आतमंगला सोर थैखो फाग्ला मानसि थैबा आतमंगला जायो नामा आब' थबसिनि आतमंगला दिनै सोर थबसि हैथाय थांलागि दा थां मिथिथारा आं हारसिं थांगोन आं साला थबसि हाबा जाहैनानै माबायदि मोनदों बियो मा बोरखांलाय खोथा बे मानसियासोआ आइलै आबे मा जादोंबा मिन्थिया दा साननैसोबा मा जादों रागा लथार मानसियानो आरो सिख्लाफोरजों रायलायनाय खोनाबावथोंलाय आं नोंखौ नोंनि मबाइलखौ सेख'नानै दोनाबा आंबो बिमा नङा जै बिमा बिफाफोराबो रोंलालां लोगोफोर नोंथाङा दुमफावनि मोनसे चेनेलाव भिडिअफोर नायदोंना नायाखै दा नोंथांमोना अननानै आब'मोन आदामोन आदैमोन मादैमोन आबौमोन आबैमोन लाब्रा बर' कार्टुनखौ जेरै अनसायदों लाब्रानि दुमफाव चेनेलखौबो अनसायदोब्रा नोंथांमोना लाब्रानि दुमफाव चेनेलाव दुमफावा थाइलेन्ड बेरायनायखौ नुनो मोनगोन थाइलेन्डनि माखासे नुथायफोरखौ नुनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना नैबे एमावराजानि खोथाखौ एसे मानिनानै बैयावबो थांनानै आब' दुमफावखौ हेफाजाब हैदो आरो चेनेलनि लिंकखौ गाहायाव होनाय जाबाय नालाय किसला दाउस्रि देलाय मा जालायखो नोंहा आयु बाला बोरै होनखादों नायलाय जाथि नोमबाजै आंखौ मा बुंदों नायलाय बा दानिफ्रायनो न'खरनि मानसिफोरखौ नांलायहोनो नागिरदों आरोना नों दाउस्रि देलाय बाजै अन्नानै दाउस्रि देलायखौ दा रायसै बेनि आखलानो बिदिनो बेनिखायनो रायफ्लांबाय थायो आं ओइ हाफां खुगा जिबलां आंहालाय मा जालायखो दे होमबालाय मानोथो खोन्थाया आं सोंबाबो मानो फैदों नों आं बुंखाबायानो दा आंलाय नारजि बुदां आरो जाथिनो खोन्थाखाबाय आं मानो फैदों नों मानो फैदों आरो मोनसे गिदिर समस्या जानायखाय नोंहा माबा मोनसे जादों जाथिनो खोन्थाबानो जाबायना बे नारजि बुदांखौलाय गेजेरावलाय मानो लाबोबाय थायो नोंलाय नारजि बुदाङा जाथिनि बिदा नालाय बेनिखायनो नारजि बुदांनोबो खोन्थायो आरो बेवहायलाय आंहा माबा गोरोन्थि जाबाय आरो ना जाथि हाफां थाब लानानै थांदोलै दाउस्रि देलायखौ नङाबा खोथाया बारा जागोन बाजै बांद्राय दा रागा जोंसै दे आं रागाखौनो जोङाखै बहा रागा जोंदों आंलाय होमबालाय मिनिलाय खेबसे रागा जोङाखैबालाय ओइ फाग्लि बोरनाय फैदो थांनोसै आंहा नोंजों बिराद गिदिर इम्पर्टेन्ट खोथा रायलायनांगौ दं आच्छा मा इम्पर्टेन्ट खोथाहाय फै लामा खोन्थालांगोन आं अके बिदिबालाय मा जाखो ना बिराद जानानै जाख्लायजोब्बाय आदा बारिनि एसे हाग्राखौ एवस्रांहैनि आं जागोन दे मा जालायखोब्रा हाफां आं दाउस्रि देलायखौ जाथिनि थाखायनो बारा रायनो हायासै नाथाय नों दाउस्रि देलायखौ मेगनानो जिहां गल'ल' जालायनाय बोरै नायनाय नोङो आं नायदोंमोन जानो ओहो नों दाउस्रि देलायखौ नायाखै नोंनि मेगन थाइनैयासो नायदों
मानसिया सेराव थाबाय जेब्ला नायफ्लांखानाय जायोब्रा अब्लाबो नोंनि नायनायनि नोजोरा बेलेगथारमोन। थोद मा होननाय जादों बेलाय? मिन्थिखायो आं नों दाउस्रि देलायखौ माबायदि गल'ल' नायदों खुदैयानो ओंखारथारसिगौमोन। थोद मा गोदाव सोराव बुङोब्रा हापां। गोदाव सोराव ना हो? गोदाव सोराव जिबायदि नायदोंना नोङो दाउस्रि देलायखौ खान्दाबारि गानबोनायखाय। थोद हापां मानो बिदि बुङोब्रा? जाथिया खोनाबा मा सानगोन? जाथिया खोनाबा मा सानगोन ना? जाथिनि साननायखौसो टेनसन नोंहा। आं दि मेगन सादों आं दि रागा जोंदों बेखौ नुवाखै नोङो? नोंलाय मानो मेगन सानांगौ जाखोब्रा हापां? बा आंनि सेरावनो नों मालाय हिन्जावखौ नायगोन गल'ल' जालायनाय खुदै गहांहां जालायनाय ओमफ्राय आं मेगनबो साना हा? र' आंबो ना बेलेग हौवाफोरखौ जिबायदि नायगोन नायबा नोंनि सेरावनो अब्लासो मिथिगोन नों। मा सब समावबो दाजाब दानखौल' खालामबाय थानो नागिरोब्रा? आं ओंखाम उखैबायलै थां ओंखाम खुरैथां। बे खान्दाबारि दाउस्रि देलायखौ जिबायदि नायदोंना आंखौबा नायगोन ना नायथारनि र' आं नोंखौ नारजि बुदां। मा खालामबाय थाखोब्रा बे हापाङालाय? ओंखाम बिहरनायालाय हा? मा जाखो बेलाय हापां? मा गानलाबायखो नोंलाय? मा मोजां नुवाखै आरो आंखौ दाउस्रि देलाय बायदि नुवाखै होमबा? मालायजोंलाय मानो रुजुनांगौ जाखोब्रा? नों नोंनि जायगायावनो बिराद मोजांलै हापां। नों दाउस्रि देलाय बायदि मानो जानो नागिरदों? दरखार गैया हापां, मालायखौ नुबानो नोंबो मालायफोरबायदि जानो। मानि दरखार गैयाहाय हा? दाउस्रि देलाय बिदि गाननायखौ नों दाउस्रि देलायखौ जि नायबाय आंखौबो नाय नों आंखौबो नाय। मानो नायाखै? थिगसे नायना। हापांलै ओंखाम उखैबायलै आं। दाउस्रि देलायखौ नायनायावनो उदैया बुंखाजोबखाबाय दा नोंनालाय। मानोथो ओंखाम नांबावगौ दे नोंनो? हापां आं रागा जोंबाय दै। आंबो नोंखौ रागा जोंनानै दं। मानो नों मालाय हिन्जावखौ आंनि सेरावनो नायनाय? आं गैयाबाथ' आन्दो आन्दो बेसेबां हिन्जाव नायखुमायो नों? बिदि नङालै हापां, खाथियाव बोरैबा दा थानायावसो नायफ्लांदोलै आं। अब्लाबोथ' गोसोनि इन्टेनसनाथ' बिराद गाज्रिमोन नोंना। थोद बिदि जालाबायो नामाब्रा? आरो मोनसे खोथा, दाउस्रि देलाया खालि नोंखौल' मानो मोनबाय थायो? नोंनोल' मानो गोसोनि खोथा फोरमायो बियो? आंनो मानो फोरमाया बियो आंनो हो? बेखौ आं मा मिथिगौब्रा? दाउस्रि देलायनावनो सोंनानै लादो आरो नों। मिथिखायो आं दाउस्रि देलायनि आखलखौ। नामावल'सो जाथिखौ मोजां मोनखादों खोमा। इन्टेनसनाथ' नोंनिसो हिन्जाव जानो नागिरदोंदां। हापां बे बाराव हले नों बिराद बारा बुंबाय दै। मा सैथोखौ बुंनायखाय लाजिदों नामा नों? मा थिक दाउस्रि देलायनि नोजोरा नोंनि सायावसो खोमा? आंखौ सोबाबाय नों नारजि बुदां। दाउस्रि देलायनि थाखायनो दिनै आंनि सायाव आखाय थिखांबायना नों? बिब्दिथार आरोना नों नारजि बुदां हो? सोबालायबाय आरो बियो आंखौ। बेसेबां सोबाबाय थाजाबावनो हाया बिजों आङो? न'सो गारनानै थांसै आङो। फिसा फिसौ नायबाय थाला आं। बे दाउस्रि देलायखौ लानानैबो आंहा सोबा जाबाय। दुदालिजोंबो लाइन मारिबाय बियो। मा जाबावगोन दे आं? गावा हिन्जावफोरजों लाइन मारिगोन। आङो बेजों बुजानांगौ आरो? आंखौ सोबादोंना? बेनिख्रुइ बांसिनसो नोंखौ दुखु होगोन आं नारजि बुदां। र' नायबाय था नों। आच्छा दाउस्रि देलाय, नोंहा गेजेर गेजेर मा जाखाङोहाय? आयु बाला आं लाजियोहाय खोन्थानोबा लाजियो नाथाय मावनोबा लाजिया आरोना नों? जादफाद मावलाबाय थागोन आरोना नों? आंलाय मा मावलायखो दे? नोंलाय जाथिखौसो मोजां मोनो दा? नारजि बुदांखौलाय मानो एरग्लांहैबाय थायो नोंलाय? फंबायजों मोजां मोनलायो ओमफ्राय बिदाखौ एदावहोयो। ओइ दुमफा बाथामिस, आं गोदो गोदायनिफ्रायनो नारजिखौ क्रास मिथिबायना? थाङै थुङै फंबायासो आंखौ थैफ्रामलायनाय मोजां मोनो। आं जाय मानसिखौ मोजां मोनो बिसोर आंनि खाथि खालायाव मा बालनो थायोथाय? जेरै थाइजौ खहिखौ मोजां मोनलायबाय, बिनि फिसालाखौसो मोजां मोनफ्लांलायबाय आङो दानसोरांखौ। थिग बिदिनो आङो सानसे समाव नारजि बुदांखौ क्रास जाबाय, दा बिनि फंबायासो आंखौ गोसो थोबाय। दा आंबो फंबायखौ गोसो थोफिनबाय, नाथाय नारजि बुदांखौ लोगो मोनफिनलायबाय। बेनिखायनो मालाबा गोसोखौनो बख'नानै बहाबासो दोनहरनो गोसो जायो आं। बे गोसोआ मादि जायोथाय? जाय सेंग्राखौ मोजां मोनो बे सेंग्राखौ माबा एसे एनै मोजां मोनफ्लांबाय थायो आरो। बावनो हाया बायदि मोनो आं। ओइ फाख्रि, मानसिया बिदि जायो नामा? नों मानसि बुथारमारगोनहाय नोङो। नों मानसि बुथारमारगोन। आं बमना? नों फा होननानै बुंदों। खोनासं, दा नों नारजि बुदांनि खोथा साननो नांला। नोंहा दा जाथिखौल'सो साननांगौ। नाथाय बे आंनि अख्रा गोसोखौलाय सोर बुजायनो दे? हानायमोनब्ला आंनि बे गोसोखौ साबोनजों साबजों हुख'लायनानै साफा खालामगौमोन आं आंनि गोसोखौ। आंबो दुखु मोनोबा बायदिसिना सानफ्लांबाय थायो। मानो बायदिसिना साननांगौ जाखो? जाथियाबोथ' खथ्थ' मोजां। आरो जाथि बायदि हौवाखौ मोनदों मोजांसो मोननांगौ नों। बापावै दानि जुगनि सिख्लाफोरालाय माथो एसेबो लाजिथाराब्रा। खालि हौवानिल' खोथा रायलायो। माया हौवा
सोरबानिल' खोथा रायलायनाय नुखो नोंलाय दालाय माथो सोरबा जाथिनि खोथासो रायलायगासिनो नोंसोरलाय एसे लाजिदोब्रा बेसेबांथो हौवानि खोथा रायलायबाय थाबावनो नोंसोरलाय ओइ सैमा फाग्लाजों अरफ्रामजानाय जानला मानला मिथियाव एसे गेजेराव हाबखावनानै बाथा दाबुंलाबाय नों आंलाय नोंसोरनि गेजेरावलाय माला हाबखावखोब्रा आंथ' साइडआवसो दङना आरो इसिबां मोजां मानसियालाय मानो रागा जोंबाय थायोब्रा दुमफाव खावलाय गोजाजा जालायनाय नोंनि बे खावलाय गोजाजा जानायखौ नुबानो सब खुदुमनो गोसो जायो आयौ बाला बाथामिसा गोसो सिंनि गुन्दाराखौ दिनै फोरमायथारबाय आङो ओइ खान्दाबारि नोंखौ आं जेबो बुङाखैब्रा आं दुमफावजोंसो रायलायदों आंहा दुमफावखौसो खुदुमनो गोसो जायो दा नोंखौ खुदुमनो गोसो जाया नों बायदि मानसिजों बालावबो खुदुम जाया मिथिबाय नोंजों खुदुम जानांगौबा थैनासो थांगोन आं होमबालाय खुदुमनि नामा आं नोंखौ थैना थैया नायथानि र' खुदुमनि आं नोंखौ आयौ बाला दुमफाव हनै आंखौ खुदुमनो नागिरदों ओइ थास' फाग्ला मा जाला मानलाहाय थोद साला फाग्लिफोर रावबो खुदुम जायाब्रा नोंसोरलाय आंजों लावै आंबो खुदुमनो लुगैब्रा खुदुमनो नोंसोर सानैयानो आंखौ खेबसे खुदुमनो होदोब्रा आइ दै साला गराया खिथु गैया आयौ बाला थफसि बाप्पावै मा मेमरांब्रा आंलाय थबसे माबाहाय अमानो आदार होनायावनो अमानि दिरुङा आंनि आथिङाव हेबनानै अमाजोंनो बुद्रु जाफ्लांदों आं नंगौना नङाब्रा हौवाजों बुजायाखैथ' नों बुवाहाय आंना स्वामिया आंखौ बिराद अनो अनोबालाय बोरोथो माथो नोंजों लोगोआव गैया गारिया गाज्रि जानायखाय गेरेजाव फाहामदों बेनिखायनो आं थाबायबोनानै फैग्रोबाय है नंगौना नङाहाय नंगौ आं दा मा होननानै फोरमायबावनो बिसोरनो ओइ गोबोरखिनि एम्फौ स्वामि बिमा बिफानि न'आव थांनानै आंनि सोमोन्दै गाज्रि होननानै बुङोब्ला नोंखौ बाथारथारगोन बुङा दे स्वामि आरो बैखिनियाव लाखिनानै होगोन आं नों हारसिं थाबायलां आं नोंजों बेफोरबायदि थांफाबाय थानो लुगैया बाइस गैयै हिनजावजों जागोन दे स्वामि आरो मेट्रिकलि फैफानायफोरालाय बेफोरखौलाय नोंनो मानो नांगौ आं खालामजोबगोन जि खालामनांगौ जायखिजाया गारिनिफ्राय ओंखारनानै न'सिम थाबायनानै थां नोंजों मिनि हालाला नोंनि न'खराव ओंखारखाया आं जागोन दे स्वामि नों जेखौ बुङो बेखौनो मावगोन आं ओइ मा सानबाय थाखो जेबो सानाखै जेबो सानाखैबालाय थुदो आं नोंखौ न'सिम दोननानै फैनोसै आं हारसिंनो थाबायनानै थांगोन दे ओइ थबिराम थां थबसिखौनो दोनैदो नोङो ओरैनोबा नोंखौ नायनो बाथारबाय जों र' नोंसोर सानैया रेडि खालामनानै दोनखा खावलायफोरा लोखि थबसि थौदो खाङोथाय बेबो थफिया सम सम खुदुमनो नागिरलाबायनाय आंथ' नोंजोंसो एखे मोनथारो नै बाला जालायबाय बेहा बोरैबा मोनसे एखे रोखोमनि नोंसोर सानै मानसिया दा बायदियाव सानैजों ज' जालायबासो मोजां जालायसिगोन खोमा बाथामै दुमफावा मा होननाय जाखो दे हवादेबा उर्फिजाबेदखौ धुप-धुना बावहैनांगौ आंहा आंनि मोदायजो उर्फिजाबेदखौ गसाइ सोरखौबा लोगो मोननांगौ मोनलायबायलै आयौ बाला सन्थला नोंना गारिया मा जाखोहाय सानसे नोंजों गारियाव गाखोनानै गिदिंफानोमोन आं दा नांथारालै आंनो नोंखौ आं आंनि फिसा फिसौफोरखौनो गारियाव दिखोआखै नों खान्दाबारिखौलाय मानो देखायनांगौ जाखोब्रा ओइ आंनि नामा खान्दाबारि नङा दे आंनि नामा दाउसो देलाय मुसुगुर फुलायलायसो औलै होनबाय आरोलै नों आंखौ दाखालि गुन्दिबो होननानै बुंदों नोंबो आंखौ गुन्दा होनखांबायब्रा आं डिप्रेसनाव सानथामसो थांदों मिथिबायना नोंजों गुन्दा होनजानानै नोंखौ गुन्दि होनफिननो मोननानैसो गोसोखौ गोजोन मोनलायथारदों आं बाथामिस ओमफ्राय नोंनालाय दखानालाय मा जाखो मानसिफोरनि डनेसनजोंनो फिसा दखान होफिननो नागिरदों आं आच्छा मेहनतिथार माथो नोंलाय माथो बुंनांगौ जाखोब्रा मालाबा टेलेन्टेडबाबो मेहनतिबाबो साक्सेसखौनो मोना माथो मेहनत का फल मीठा हेनो खिथु होननाय जादों बियो मेहनत का फल मीठा मेहनतनि थोला मीठा नङालै दुखु दाहा खस्थ'सो खस्थ' मावबाबो उल्था लकसानसो जायो बेनिखायनो नाजानायनि फिथाइया गोदै होनबा बे होनग्राखौनो रागासो जोंसै आं दाना सौखाजोंनो बुखाजोंनोसो गोसो जासै आं आयौ बाला बिदि सानथारो आरो नोंजों रायलायबाय थानो हाथ'लालै आंहा गेरेजाव गारि दोनदों बेखौ दिहुनैनि जाथिनि अनगा आंजों मानसिफोरा रायलायनोनो बासोयो नामासै मासथोनि जाथिनाव साननैसो खासनहैनानै नायनो र' जाथिया आंखौ अनमारोना अना नायनो